फैगौ 17 जानुवारियाव बागुरुम्बा दोहौ मुंजों बर'नि बागुरुम्बा मोसाना दिन्थिफुंनो थाखाय बक' सयगाव आरो पलासबारि विधानसभा बियाबखौ बिथा खालामनानै बक'आवबो बागुरुम्बा मोसाखावरि हानजाफोरा बागुरुम्बा मोसानो सोलोंनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। फैगौ 17 जानुवारियाव गुवाहाटीनि सरसजाई स्टेडियामाव भारतनि गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदी बिथांनि नुजाथिनायाव बर'नि मोसानाय बागुरुम्बा मोसानायखौ दुलाराय मुलुगाव दिन्थिफुंनो बिहु आरो झुमुर मोसानाय दिन्थिफुंनायनि उनाव आसाम सरकारा बर' हारिनि बागुरुम्बा मोसानायखौ सा 10,000निख्रुइबो बांसिन मोसाखावरिफोरनि मोसानायजों दिन्थिफुंगोन। मख'नो गोनांदि खोला कामरुप बर' हारिमु आफाद आरो खोला कामरुप बड' बाथौ महासभानि दैदेननायाव कामरुप जिल्लानि गुबुन गुबुन गामिनि सिख्लाफोरा बाहागो लानानै बक' गान्धी मैदान फोथाराव सोलोंनाय हाबाफारि खुंनाय जादों। सा 550सो मोसाग्रा आरो सा 9 रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरा मोसानाय रिहार्सल खालामगासिनो दं। महरगिरिफोरा 12, 13, 14 आरो 15 जानुवारियाव गुवाहाटीनि सरसजाई स्टेडियामाव प्रेक्टिस सेसनाव बाहागो लागोन। खाम, सिफुं, सेरजा बायदि दामजुफोरनि खबामजों बर' हिन्जावसाफोरा 17 जानुवारियाव गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदी बिथांनि नुजाथिनायाव दिन्थिफुंगोन बागुरुम्बा दोहौ। बक'निफ्राय जोंथाइगिरि खाख्लारिया मा फोरमायखो आबुङै खोनासंदो। खुलुमबाय गिबियावनो आं दिनै खोला कामरुप जिल्लानिफ्राय बेखौनो बुंनो सानदों। दिनैहाय जोङो बे खोला कामरुपनिनो बक' ओनसोलाव बे गान्धी मैदान गेलेग्रा फोथाराव मैयानिफ्रायनो जोङो बेयावहाय 6,000 जोङो बेयाव मोसाखावरिजों लोगोसे आरो जोङो दामग्रा देग्रा जोङो बेवहाय 30-40 जन जोङो बेवहाय रेडि जादों। आं बेखौनो बुंनो सानदों जे माने 17 जानुवारियाव जोंखौ सरसजाई गेलेग्रा फोथाराव जोंखौ माने मोसाहोगोन आसाम सरकारा। आं बेयाव बेखौनो बुंनो सानदों गिबियावनो आं आसाम सरकारजों लोगोसे जोंनि भारत सरकारखौ जोबोद माने साबायखर बावदों। जोङो बे समाव आसाम सरकारनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा आरो जोंनि भारत सरकारनि मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांखौ जोङो जोबोद साबायखर बावदों। आरो जोङो बेहाय जोङो आरो गाबोन सानसेल' दङ जोंहा बेवहाय माने रिहार्सल जागोन। जोङो रेडि जागोन 17 जानुवारियाव माने मोसानो थाखाय। आं दिनै बेखौनो बुंनो सानदों।